nahitok ke program sing organize kali malak. On nahitok program organize kali kini sing bubak ron thanika bubak ron idea bayo sing program no ini songsang bayo sing. Tai o program no সংস্থান বলি টিটিডিসি অ্যাডমিনিস্ট্রেশন অনেক চাইতকা এবং আগরতলা হাইস্কুল পুইলাবার আছে বড় গোবাং মাকায় হদম দদমকে খাই মাংখা আমরা ও কমিটি নব সিনি কনভেনার তাই যে আদৌ যে তিনি নব পান্ডান সংস্থানাই রকমকে কমিটি দো ও কমিটি নব অনেক টাইপে হামবাই ইয়াফার মুং চাইতংবাই অনেক সামু কষ্ট খাইমানি বিসিংদি তিনি নব পান্ডা সাকসেসফুল মাংখা তাই जों हायदिनो सिनि वर्ल्ड इंडिजिनियास डे नो जों दानि बोसोर खायद्रो हायदिनो गथ'फोर जों सब समय प्रति बोसोर जों फ्लाइ थांनाय ताइ दिनैनो पान्डाव फाइमानजो फैजा पुइलानो सिनि कमिटिनि एबा अ प्रोग्रामनि प्रेसिडेन्ट सिनि बरमोन सार रबीन्द्रनाथ अनेक हामबाय याफोरो ताइ सिनि टिकेएडिसि हनरेबल चेयरमैन सिनि बरमोन सार बरमजन लियां फाइमानजो फैजा ताइ सिनि हनरेबल बिगियान सार प्रोग्राम फाइमानजो फैजा ताइ हायदिनो सिनि former CM, former MPCs, ताइ ताबुनि प्रेजेंट MLAs, ताइ MPC, ताइ honorable executive member, ताइ सिनि समाजनि अक्रारक, ताइ जत्त ननो आं हामबाय बे खुलुमनियाफोर ताइ जत्त ट्राइबनि अरम साफायनाय बा प्रग्रामाव पार्टिसिपेट खालामनाय नर जत्त ननो फाइप्लाय हामबाय ताइ हामजामुयाफोर नर जे प्रग्राम न नागितो कायदानि नंगौ अनेक याक दङ ताइ दिनै नियो वर्ल्ड इंडिजिनियास डे अमनो त्रिपुरा हास्टेल सिनि पालिजाक करिया सारा हास्टेल सारा वर्ल्ड न अमनो हदम दंके पालिजाक दङ ताइ जों अ वर्ल्ड इंडिजिनियास डे ओ जों जत मिललाय जों जेमोनबाबो बुबाग्रा जों थानसाके दङै चबा खायनो फोरोंमानि न जाहाथे बिनिनि परेबो जोंतेबो कानकराखाय थानसाके सिन जे मानताय थक्ताय अधिकारनि बागै लराय खायनो बागै जोंते फानमानखौ होनि सिन जतन जों समायमा थांलायनाय एवं बुबाग्रानि लिडारशिपनि बिसिंदै बुबाग्रा अ हास्तेबो अ हावो जे कतालखाय सिनि दफानि लुकुरनो जे चबा खायनो जे लराय खायनो माने मनो पाइपलाय हामबाय बुबाग्रानि चाइतो मुंबाय बुबाग्रानि नाहरमुंबाय न जों जत त्रिपुरा सार्भिसखौ आवगोमा चलिनाय एवं बिनि लिडारशिपनि बिसिंथिनो जों सिनि अधिकार जे कन्स्टिट्यूशनल सल्यूशनबो जों मानाय बुबाग्रानो बिसार दंलै जों खामालबनाय कारण कि बुबाग्रानि चाइतो मुंनि बिसिंथिनो बुबाग्रानि लिडारशिपनि बिसिंथिनो सिनि त्रिपुरा सार्भिसनि गुरुनि भबिष्यत थिना जों सासारना थांगौ अमर खालुमा दंनाय बुबाग्रानो बिश्वास मा दंनाय एवं जोंनि जे जों जारा आदं दंनायाव जारा प्रतिनिधि दंनायाव ताइ जत जों दंनायाव जों जतनो थानसाखाय सिनि त्रिपुरा सार्भिसआव थानसानि थानबाय बोसगां साला त्रिपुरा सार्भिसखौलायनाय एवं जे आसि तला किप्लायजाक दंमोन त्रिपुरा सार्भिसनि न'खराव जों बुबाग्रानि लिडारशिपनि बिसिंखौ जों कुसुबसा खालामो अमनते बारा कक्साया जत आदौरनो जत लुकुरनो ताइसे पाइपलाय हामबायते हामजमानि को गासिबो लिया कारण कि गोबां अर हासाल साबबानि फुंनि सिंनि फायदा दं जतनो माइ इसाव फिजाबायखना जों अर मुसा आवां बांनि किसे चाजोनो व्यवस्था खालायजा अमसा एसे केवनो ता थांगौ ने आं ता थांनि सानाय ताइ आनि परे ताइ दुइजन बक्ता कक साबताय दुइ तिनजन बक्ता कक साबताय प्रग्रामाव फायजा मोथाय गोजांनाय ताइ और कल्चरल प्रोग्राम कैसे सारिनो दंना बे थाखायो कल्चरल प्रोग्राम दङ जतनो नाय बुक खायथानानै और कक सारिनो आनि कक आसिजन मोथा दिसले जतनो हामबाय इन वर्ल्ड इंडिजिनियास डे नि सालो त्रिपुरा सा दफा आइदोबि दंथु बुबाग्रा आइदोबि दंथु हामबाय जतनो